बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा शिबसागर जिल्ला नाजिरानि नैबे नेपालि कुटिनि जि मोनसे बर' मिसिंगाव बिनि मोनसे गुदि फरायसालि मुङा 608 नं बरमिरि गुदि फरायसालि बियो मोनसे फरायसालिनि थासारि बे फरायसालिया जाबाय 608 नं बरमिलि फरायसालि बरमिलि गुदि फरायसालि बियो थांनाय 19 जुलाइआव जि मोनसे प्रलय एबा गेदेरथार बानपानी एबा दैबाना जानानै थांदोंमोन आरो बे दैबाना जानानै थांनायनि उनावनो फरायसालिनि नैबे मोनसे थासारि बेयाव बिराद बुरजा हा बायदिसिनाफ्रा हाब्रु फल'फ्रा बे समाव बे फरायसालियाव हाबफैजोबदों आरो बे फरायसालिनि मोनसे सिला बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव जाहाथे थाबैनो नैबे फरायसालिखौ उद्धार खालामनो हायो बेखौ लानानै आरो बे फरायसालियाव जाहाथे फरायनाय गथ'फ्रा जाहाथे थाबैनो फैफिननानै फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेखौ बिथा खालामनानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा खामानि मावगासिनो दङ बेयाव गोबां बुरजा हाब्रु हाबनानै दं फरायसालिनि सिङावबो आरो नैबे बाहेरनि थासारि नोंथांमोना नुनानै हयथ' बयबो मोनथिखाबाय बे माबायदि थासारि दा दिनै बे फरायसालिया बन्द' जानाया दिनै मास मोनसे सानथाम जालांबाय दासिमबो फरायसाफ्रा बेयाव सोलोंथाइ लानो हायाखै बेखायनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव गोसो होसारनानै खामानि मावगासिनो दङ जाहाथे फैबाय थानाय खम समनि गेजेराव बे फरायसालिफोरखौ उद्धार खालामनानै जाहाथे बेयाव फरायसाफ्रा आगुनि बायदि फैफिननानै गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेनो जाबाय 608 नं बरमिलि गुदि फरायसालिनि नैबे मोनसे थासारि